गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि बे खौरांफोरखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासिम खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना खौरांखौ खोनासंलांदो। दिनै फुंबिलिनि गिबि खौराङाव दं मोनसे दुखुनांथाव खौरां। आखायाव रां गैयाब्लाबो दिन हाजिरा मावनानै सासे सुबुङा काराटेनि प्रेक्टिस खालामदों। धेकियाजुलिनि सिंमारि बाङालि गामिनि थागिबि सन्जय बर'आ दिल्ली आरो आग्राजों लोगोसे रायजोनि गुबुन गुबुन ओनसोलफोराव काराटे बादायलायनायाव बाहागो लादोंमोन, जेराव बियो आग्रायाव जानाय काराटे बादायलायनायाव सिलभार मेडेल देरहानो हादों। आथिखालनि समाव सन्जय बर'आ दिन हाजिरा मावनानै काराटेनि प्रेक्टिस खालामदों। बेनि थाखायनो सन्जय बर'आ काराटे गेलेनायखौ लाखिलांबाय थानो थाखाय सरकारनिफ्राय अनसुंथाइ मोननो हास्थायदों। मैया एबा 1 जुन खालि आसामनि रङियायाव गंनै बासनि मोखांजों मोखां सौग्रावलायनाय जाब्रबथाय सोमजिदों। बे जाब्रबथाया रङिया महकुमानि सेप्टिया गामियाव गंसे दावबायारि बास आरो गंसे स्कुल बासनि सौग्रावलायनायाव सोमजियो, जेराव खमैबो 20 सुबुंफोरा गोब्राब जखम जायो। जखम जानाय सुबुंफोरखौ साखाथिनि देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। बे जाब्रबथायाव सासेबो फरायसायानो जेबो रोखोमनि जखम मोनाखै होननानै मिथिनो मोनबावदों। नेशनेल मेडिकेल कमिसनआ आसाम मेडिकेल कलेज, गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो बरपेटानि FAAMCखौ लाफानानै गासै गं-40 मेडिकेल कलेजफोरनि रिकगनाइजेसनखौ केन्सेल खालामनानै होबाय। बावैसो सिगां बैफोर फरायसालिमाफोराव नायबिजिरहैनाय समाव NMCनि होखानाय नेमखान्थिफोरखौ फालिनाय नुनो मोनैनि जाहोनाव बे थांखिखौ लानाय जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। आसामनि अनगायैबो तामिलनाडु, गुजरात, पान्जाब, अन्ध्र प्रदेश, पुडुचेरी आरो सोनाब बेंगल गासै गं-100निबो बांसिन मेडिकेल कलेजफोरखौबो NMCनि होखानाय नेमखान्थिफोरखौ फालिनाय नुनो मोनैनि थाखाय मेडिकेल कलेजनि रिकगनाइजेसनखौ केन्सेल खालामनो थांखि लादों नेशनेल मेडिकेल कमिसनआ। मख'नो गोनांदि जायफोर मेडिकेल कलेजफोराव NMCनि होखानाय नेमखान्थिफोरखौ फालिया, बैफोर मेडिकेल कलेजफोरनि हेंथायै गोख्रों राहा लानो थाखाय इउनियन हेल्थ मिनिस्टार मानसुख मान्डाभियाया बिथोन होदों आरो बे बिथोनखौ सरकारा हादराव फरायसाफोरनो गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे रोंगौथि गोनां डक्टर दिहुननायनि थांखिजों होनाय जादों। मोनसे गोजोनथाव खौरां, प्रिया बसुमतारीआ मिस डिभाइन इन्डिया 2023 आव देरहासार जानो हादों। थांनाय 29 मेआव गुवाहाटीनि रुक्मिणीगाव अडिट'रियाम नब्लाङाव लुइट फेशन स्टुडिय'जों खुंजानाय मिस डिभाइन इन्डिया 2023 नि फेशन श' बादायलायनायाव उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय दुमदुमा खासेवमारि गामिनि प्रिया बसुमतारीआ सेथि थाखोआव देरहासार जानो हानानै बान्थाखौ आवग्रिनो हादों। लुइट फेशन स्टुडिय'नि बानजायनायाव खुंजानाय बे मिस डिभाइन इन्डिया 2023 नि फेशन श'आव सेथि थाखोआव देरहासार जानो हानानै फोरमायस'हायै गोजोननायखौ फोरमायो प्रिया बसुमतारीआ। लोगोसे नखरनि सोद्रोमाफोर, ओनसोलनि माहारियारि आफादफोर आरो ओनसोलनि गोबां सुबुंफोराबो गोजोननाय फोरमायदों। प्रिया बसुमतारीआ दायो BSc आरो क्लासिकेल डान्स काथकआव उथ्रिसार जानाय फरायसुलि आरो आथिखालाव मडेलिंआव गोसो होदों। मडेलिं खालामनायजों लोगोसे एक्ट्रेस जानायनि सिमां दं होननानैबो फोरमायदों प्रिया बसुमतारीआ। APSC आरो UPSC आनजादनि थाखायबो साखाफारा जाबाय थादों होननानै फोरमायो प्रिया बसुमतारीआ। मिस डिभाइन इन्डिया 2023 आव देरहासार जानायनि सिगांबो गोबां फेशन श'नि बादायलायनायाव देरहासार जानो हादों होननानै प्रिया बसुमतारीआ मिथिहोबावदों। प्रिया बसुमतारीआ बुंथिबावदों दि मडेलिं खालामनायाव साहसनि जोबोद गोनांथि दङ। मडेलिं खालामनायजोंबो जिउखौ दैदेनलांनो हानायनि राहा जायो। इयुननि समाव माहारियारि थाखोनि बादायहैनायनि सिमां दं होननानै मिथिहोदों प्रिया बसुमतारीआ। आसामनि आम आदमि पार्टीनि दैदेनगिरि बिदुत कलिताखौ स्टेट काउन्सिल अफ इडुकेसनेल रिसार्च एन्ड ट्रेनिंनि 105 कौटि रां जाख्ल'नायाव आखाय थानायनि थाखाय मैया एबा 1 जुन खालि आप दोलोआ गावसोरनि दोलोनिफ्राय एरख'बाय होननानै मिथिनो मोननाय जादों। आसाम सरकारा फैगौ जुलाइ दाननि जोबथा सानसिमहालागै गासै सा 40 लाख गोदान बेनिफिसियारिफोरनो रेशन कार्ड राननानै होनो थाखाय थांखि लादों। बे थांखिखौ थांनाय 31 मे खालि गुवाहाटीनि जनता भवनाव जालांनाय सप्तायारि केबिनेट जथुम्मायाव लानाय जादों।
मख'नो गोनांदि आसाम सरकारा बोसोरफ्रोमबो रेशन कार्डनि गेजेरजों सरकारनिफ्राय जाग्रा आदार मोनगिरिफोरनो गासै 2.5 लाख रांनि जाग्रा आदार होनाय जायो आरो बे 2.5 लाख रांखौ बारायनानै फैगौ जुलाइ दाननि जोबथा समसिमाव गासै 4 लाख रांनि जाग्रा आदार होनो थाखाय थांखि लादों। लोगोसे जायफोरा रेशन कार्डनि गेजेरजों सरकारनिफ्राय जाग्रा आदार मोननो हाथाव सुबुंफोर दङ, बिसोरो गोदानै रेशन कार्ड बानायनो थाखाय नेशनेल फुड सिकिउरिटि एक्ट 2013 नि सिङाव गाव गावनि मुंखौ थिसननो हागोन। सिगाङावनो फोसावखानाय बायदियै आसाम आयेन आफाद सेक्रेटारियेटनि अफिसार आरो मावफारियाफोरखौ बर' राव सोलोंनायनि फोरोंथाय होनाया जागायबाय। बर' राव सोलोंनाय आरो रायज्लायनायनि फोरोंथाय होनाय हाबाफारिखौ आसाम आयेन आफादनि गाहाय बुंथिगिरि बिस्वजित दैमारी बिथाङा बेखेवनानै होदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला आसाम आयेन आफाद सेक्रेटारियेटनि अफिसार आरो मावफारियाफोरखौ बर' राव फोरोंथाय होनायखौ मोनसे बाहागो खालामनाय जादों। सेक्रेटारियेटनि अफिसारफोरखौ सप्तायाव सानथाम आरो मावफारियाफोरखौ सानथाम फोरोंथाय होगोन। मैया आयेन आफादनि गाहाय बुंथिगिरि बिस्वजित दैमारीया बे हाबाफारियावनो बाहागो लानानै अफिसार आरो मावफारियाफोरखौ बर' रावनि सायाव गुवारै फोरोंथाय होनायखौ नुनो मोन्दों। बे फोरोंथाय होनाय हाबाफारियाव आयेन आफाद सेक्रेटारियेटनि गासै अफिसार आरो मावफारियाफोरखौ बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि बर' रावखौ आसाम रायजोनि लोगो जर'खा सरकारि राव हिसाबै गनायथि होनायनि उनाव दायो बर' रावखौ आसाम आयेन आफादाव आबुङै बाहायनो थांखि लादों। बुंनो थाङोब्ला आसाम आयेन आफादनि गाहाय बुंथिगिरि बिस्वजित दैमारीनि बेबादि थांखि लानाया बर' हारिनि थाखाय जोबोद गोग्गाथाव आरो गोजोनथाव जादों। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय आरो खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।